सावजेनगिरि बिथाङा सावनाय लोगो लोगो बयखौबो सिरिबाङै गसंनानै आलारि बाथि सावनो गुरै खावलायदों। दा मोनफ्रोम खुन्थायाव आलारि बाथि होनाय दङ, लोगोसे सिङावबो दङ। आलारि बाथि सोरगिदिं सिङावबो हाबनानै आलारि बाथिखौ लगायहैनो हागोन। जाय बिथांमोना गोसो गुदुं जानानै दङ, हाबहैनानै फान्नै बिथांमोनखौ आलारि बाथि सावनो गुरै खावलायबाय। साफा साफा थांनानै सावहैथां, आलारि बाथि दङ सिङाव। माइनावफोरखौबो खावलायदों सावहैनो। जों आलारि बाथि सावनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन। बे समाव जोंनि जिल्ला आफादा खावलायनाय लेखा आलारि बाथि सावजेननाय हाबाफारिखौ मावफुंलांनाय भगतपारा मोदैबारि बि दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि उमाकान्त बर' सार बिथाङा बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों आलारि बाथि सावजेननाय हाबाफारिखौ मावबाय बा मावफुंलांबाय। बिनि थाखाय जिल्ला आफादनि जानानै सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो जाय बिथांमोना आलारि बाथि फारि फारि सावगासिनो दङ, बिथांमोननिसिम जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। जिल्ला लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय गासै बिबानगिरि बिथांमोनखौ आलारि बाथि सावनो खावलायदों। जिल्लानिनो रां दोनथुमगिरि कृष्ण सार बिथाङाबो कृष्णकान्त बर' सार बिथाङाबो आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। बिनि थाखाय सार बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बे समाव बे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव गासै बाहागो लानानै जाफुंसार होनायनि थाखाय गासै थान्दै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावबाय। आलारि बाथिया जेरैबायदि खोमसिखौ सोरां होयो, धोरोमनि गोथार गियानाबो जोंनि आन्दायनानै थानाय माखासे गाज्रि सानस्रिफोरखौ निसय उदां खालामगोन जों आसा खालामदों। आलारि बाथि जोंनाय बायदि गोजों जा मोनसे सोराङा जों साफ्रोमबो बाथौआरि बयनिबो गोरबोआव अरायबो जोंबाय थाथों, बेखौ जों आसा खालामबाय। बिखेखयै दिनै जर'खायै जाय बिथाङा जोंनि गेजेराव आनज्रायलांबाय, मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि अलंबार रुंसारि उदावला दैमारि सारनि जा मोनसे गोजोन सियातमाया सोरगो रायजोआव जाहाथे आलो गोजोननि जायगा मोनहैथों, बेखौ जों बयबो आसा फारिबाय। बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो थोंजोङै जोङो पेन्डेल सिङाव जिरायनानै गौथुमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो थोंजोङै जागायखागोन। बेखिनिखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। बेखिनियाव जोबथारनाय बे समाव आङो बयखौबो सिरिबाङै गसंनानै जि जायगायाव दङ 1 मिनिट खनसेबाव आरज गाबनो खावलायगोन। जिहेतु जर'खायै जोंनि गेजेराव दुखु गोनाङै जोंखौ बयनिबो गोरबोआव दाहा लांनानै जोंखौ नागारनानै थांनाय बिथांनि गोथां सानस्रिया, बिथांनि जेब्लायबो बे मावनो लानाय आद्रा खामानिखौ जों जिहेतु मावफुंलांनो हायो, बिथांनि सानस्रिफोरखौ जेब्लाबो गोथाङै जों दोनथुमनानै दोनलांनो हायो, बिथाङा मावलांनाय आदर्शफोरखौ जों जेब्लायबो मोगथां जिउआव बाहायलांबाय थानो हायो, बेखौ मिजिं खालामनानै 1 मिनिट